माने प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों। बे थाखाजों जों बानायगासिनो दं। हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बेयो, खिन्थु हास्लाबाखै सिबाय बेल'। माखासे थालांनाय थाखानि मिथिबाय। बेखिनि थाखाजों जोङो बानायगासिनो दं। जोङो बिटिसि गभर्नमेन्टआ गोदानै गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि नामाव 30 कौटिनि अडिट'रियाम हल बे थिपकायाव जोङो बानायनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय। आरो लोगोसे बिर सिलागां बिथांनि मुङावबो मिनि स्टेडियाम 5 कौटिनि बानायनो थाखाय जिथु अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारिखौ जों मावखांबाय। आरो जोंहा गोबां थांखि दङ। जोङो खालि बर'निल' नङा, बिटिसि ओनसोलाव जेसेबां जाथि जन'गोष्ठि दं बिथांमोननि जिथु हिस्ट'रिक लिडारफोर दङ, जारिमिनारि लिडारफोर, बिथांमोननि नामाव गोबां जोङो माने मेम'रियेल बेबायदि स्टेचुजों लोगोसे बेबायदि अडिट'रियाम हल हक बा माबा मोनसे पार्क हक जायखिजाया जों बानायनायनि थाखाय जोंहा सिद्धान्त दङ दलाव। आरो बेबादि हिसाबैनो जोङो जिहेतु बिपिएफआ दिनै सरखार बानायबाय, बे हिसाबै रायजोफोरनि सिगाङाव जेरै खोथा होदों बेबायदि जोङो मोनसे मोनसे जोङो मावफुंलांगोन। जोंनो जिहेतु दा सरखाराव दं, जों दिनै 3 मास जाबाय। 3 मासनि गेजेराव जोङो गोबां माने प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों। बे थाखाजों जों बानायगासिनो दं। हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बेयो, खिन्थु हास्लाबाखै सिबाय बेल'। माखासे थालांनाय थाखानि मिथिबाय। बेखिनि थाखाजों जोङो बानायगासिनो दं। ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव थिपकायाव दंबावो पलिटेकनिक। बेबो प्रमद बर'आनो बेहाय जानांगौ होननानै माने थिग खालामनानै गालांखानायखा, खिन्थु फैसा गैयामोन। खोथाखौल' बुंदों, बियो माजों मावगोन। दा जोङो बिथांनि बे थिग खालामनायखौ जोङो सनमान होदों। सनमान होनानै बिनि सायाव दि थाखा सेंसन खालामनांगौ बेखौ जोङो दा थाखा सेंसन खालामनानै जोङो दिनै खामानिखौ स्टार्ट खालामनो नागिरदों। आरो आयुष्मान हस्पिटाल दङ, बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि प्रजेक्ट, खोब मोजां प्रजेक्ट। बेखौबो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनगोन। आरो बिनि थाखायबो थाखाया सेंसन जाबाय, टेन्डारबो अलरेडि प्रसेसआव दङ। दा बेबादिनो जोंहा प्रमद बर'आ माखासे थाखाखौ जास्लाबलांनो हायैयाव जोङो माखासे खामानि मावनो आखायाव लादों। दा टटेल मथथे 700 कौटिनि बारा प्रमद बर'आ माने फैसा बाहायलांस्लाबनो हायाखै। माने बियो हायोबा जागौमोन, जास्लाबलांसो हायाखै। दा बे थाखाजों जों खामानि मावगासिनो दं आरो। गुवाहाटियाव थांनाय सानखालि 10,000निफ्राय बांसिन मोसाग्राफ्रा मोसानानै जारिमिन सोरजिनो बेथ' जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद देरगाथाव आरो बाख्नायथाव। जोङो सिगां नरेन्द्र मदि बिथांखौ माने बाख्नायनांगोन। लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बाख्नायनांगोन। मानो होनोबा जों मालाबाबो सानफेराखैमोन जे जोंनि बर' हारिनि बे बागुरुम्बा कालचारखौ, मोसानायखौ बेबादि बिश्व लेभेलाव बा सारा दुनियावनो मिथिसार होनायनि थाखाय मोनसे बे इनिसियेटिभखौ लागोन होननानै। दा जोङो मोगथाङाव नुबाय, जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोङो बयबो बाख्नायदों आरो थेंक इउ होदों जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ, आसामनि चिफ मिनिस्टार, आरो नरेन्द्र मदि बिथां भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ। आरो बेबादि निस्सय आसाम सरकारा गोबां एजेन्डा दङ, गासिबो जाथि जन'गोष्ठिफोरखौ लानानै बोरै जौगाखांहोलांनो, बेनि मोनसे मोनसे स्टेप। बेफोरो सिगाङाव जेनेबा बिहु डेन्सखौ देखायदोंमोन, बेनि उनाव आदिबासिफोरनि झुमुर डेन्सखौ देखायदोंमोन, थार्ड टाइम बे बर'फोरनि मोनसे बागुरुम्बाखौ खालामबाय। बेनि उनाव हयथ' राभाफोरनि खालामगोन, हयथ' गार'फोरनि खालामगोन, हयथ' कच राजबंशिफोरनि खालामगोन। मथथे मोनसेनि उनाव मोनसे बे इनिसियेटिभखौ लानाया जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो जों बेखायनो जोङो धन्यबाद होयो। निस्सय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा, आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गासिबो जाथि जन'गोष्ठिनि बे कालचारखौ दैखांनो थाखाय बा फोजौलांनो थाखाय बा बुहुमाव मिथिहोनो थाखाय बेबायदि इनिसियेटिभआ निस्सय बिथांनाव सानखानाय दङ।